जिदाइनथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो गेजेर जनाय हालामनि सिङाव थानाय गासैबो दखरानि माहारियारि मोनथाम आफादजों खुंनाय रंजालि बिदाय बैसागुआव जिखिनि ओनसोलनि जौगाथायनि सायाव ओनसोलनि हारिमुनि माखासे दिन्थिफुंनायनि सायाव माखासे सुबुं समाजखौ लानानै जिथुनाखि बर' हारिमुवा जोंखौ जाय हारिमुखौ लानानै बुहुमाव जों सिनायथि मोननो हादों बेखौ जों हास्थायो। बे समावनो जोङो बे रादाबनि गेजेरजों फोरमायनो सानो दिनैनि समाव गेजेर जनाय हालामनि गं 53 गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लाफैगोन। बेवहाय आसा खालामदों बयबो दिन्थिफुंगोन गाव गावनि साननायखौ आरो जों आसा खालामो इयुनाव जाहाथे जोंनि ओनसोलनि बर' माहारिफोरा गुबुन हालामनिफ्राबो रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव बयबो बाहागो लानायजों लोगोसे बुहुमाव हारिनि जाथिनि गाननाय जोमनाय कालारफुल ड्रेसजों गाबजों दिन्थिफुंनाय मोनसे सोदोमस्रि गोनां हारिमुखौ जों दिन्थिफुंनानै बर' माहारिनि सायाव जों बोरै बुहुमनि सायाव गोसार होनो हागोन बेखौ जोंहा मोनसे थांखि दं आरो बेनोदि बैसागुआ जोंनि मोनसे आंगो हारिमु जों बैसागुखौ नागारनो हाया। जाय हारिमुवा जोंनि हारिनि सोदोमस्रि हारिनि सिंस्रि बैसागु गैयाब्ला जोंहा सिनायथि गैया। आरो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो थाङोब्ला जेराव मानसिनाव आमाय थुख्लु बैसागुआव जोंनि मोनसे आमाय थुख्लु जाय आमाय थुख्लुखौ लानानै जों थांनानै दं बैसागुआव जोंनो मोनसे हारिनि दिन्थिफुंनायनि मोनसे हारिमुनि गुन आरो बे मोनसे हारिमुनि जोंनि दिन्थिफुंनायनि मोनसे थांखि बेखौनो आसा खालामो जाहाथे दिनैनि बे सेथि बादायलायनाय हाबाफारियाव गोबां हाबाफारि दङ। बुलुर बादायनाय जागोन हांसो हमनाय जागोन आरो लोगोसेबाव आइजोफोरनि दुरुं बोनाय आइजोफोरनि खारनाय हौवाफोरनि दुरुं बोलायनाय बे हाबाफारिखौ जों जागायलांबाय थागोन। गतिके बिनि समाव दखरानि गेजेर जनाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आइजो अनसाय आफादजों बानजायनानै खुंफुंनाय बे समाव गासिबो ओनसोलनि रायजो राजाखौ हांख्रायनायजों गेजेरजों ग्रोम ग्रोम बाहागो लागोनखौ जों मिजिं थिदों आरो बिथांमोनाबो जोंखौ मेसेज हरदों। बे समाव रादाबनि गेजेरजों गोबां बाथ्राखौ बुंजोबनो हायाबाबो आसा खालामगोन इयुनावबो बेफोरबायदिनो बर' समाजजों सोलिबाय थानाय आरो सोलिनो हाबाय थानाय हारिमुखौ जाफुंसारनायनि गेजेराव दिन्थिफुंनो बुहुमनि गेजेरावनो बर' माहारि हिसाबै जों आवगायलांगोन बेखौ मिजिंथिनायजों फोसावबाय। लोगोसे दिनैनि बे समाव बैसागु बिदाय फोरबो खुंनायाव बयबो ग्रोम ग्रोम बाहागो लानानै मदद खालामफागोन बेखौ रादाबनि गेजेरजों फोरमायथिबाय। लोगोसे बे समावनो गासैबो ओनसोलनि रायजो राजाखौ गावनि बिहोमानि सोलोंथाइनि सायाव थानाय मोसानायनि फारसे गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंसारनानै बे जौस्रांनिफ्राय जों बुहुमनि जौस्राङाव गाखोहैनानै दिन्थिफुंनो हागोनखौ आसा खालामनानै बयखौबो जों हांख्रायदों आरो बे रादाबनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। जिहेथु साननैनि होननानै बे ओनसोलनि जों आसा खालामो जिथुनाखि जोंनो गोजोननाय मोनदों जोंनो मिथिनो मोनखानाय जों बयजोंबो अनजानाय सिनायजानाय बर' कसारि अनसाय हायुङारि खुंथायनि सासे मानगोनां आरो जोंनि गेजेराव गेदेमा सुबुं मिनिस्वर बसुमतारी सारखौ जोङो वेलकाम खालामदों हांख्रायदों। बिथांखौ लानानै जोङो ओनसोलनि जिथुनाखि गेजेर जनाय दखरा हालामनि सिङाव थानाय जिथुनाखि जग्राफि एरिया दाबसे दाबसे हाथरखि रायजो बायदि जों थख' थख' जानानै दं। बेफोर रायजोआव जोङो समाज जानायनिफ्राय रायजो जानायनिफ्राय माखासे दै बारनायनि जेंना जेंसिखौ जोङो नुबोदों। बे समाव अब्लाबो थांना थासान्दियाव जों मेंनानै थायाखै फावसयनाय गैया जों आवगायदों बयनिबो बोसोन नागिरदों जोंखौ बोसोन होदों। बे समाव जोङो खावलायगोन आरो सावरायगोन आरो हांख्रायगोन रायजोनि जानानै जिथुनाखि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा सारा जिखिनि मावफुंनो गोनां खामानि थानाय बे खामानिखौ जोंनो हाजासे मदद खालामो आरो बिनि गेजेरावनो रायजो राजाफोराबो जिखिनि मावनो गोनां थानाय बिथांजों मदद खालामफानानै जों मावफुंगोन बेखौ आसा खालामबाय। आरो गोबां बाथ्रा सावरायनो गोनां थाबावगोन बे बाथ्राखौ बुंजोबनो हानाय नङा। बिनिखायनो माखासे बाथ्रा गोनांथि बाथ्राफोरखौ जोङो सम आरो थांखिखौ नोजोर बोनानै जों बुंफुंनाय आरो सावरायनायनि गेजेरजों माखासे खोथाफोरखौ जों थि खालामनानै लागोन गोनांथि जानाय खामानिखौ बेखिनिखौ जों थांखि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय गेजेर जनाय बानजायगिरि हिसाबै गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जथायै जों बैसागु बे बिदायखौ खुंदों। दा बे जों साननैनि हाबाफारि लानानै खुंदों। दिनै सेथि सान बे सेथि सान हाबाफारिया हिसाबै सानायसालि बेखेवनाय फिरफिला बिरहोनाय लोगोसेनो आइजोफोरनि दिरुं बोनाय आरो हौवाफोरनि
भलिबल गेलेनाय बे हाबाफारि बेखेवनाया थांबाय दा बे आरो बे जोबखांनायनि उनावनो जोंहा हारिमुवारि बादायलायनाय बेबो जानो थांगासिनो दं हारिमुवारि बादायलायनाय हिसाबै जोंनि गासैबो दोरोङारि हारिमुनि बादायलायनाया थागोन बेयाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा बाहागो लागोन आरो बाहागो लानायनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांगोन आरो बर' हारिमुखौ बे दिन्थिनायनि गेजेरजोंनो सिनायथि होनायजों एसे गोजौ फारसे मुलुगाव दिन्थिनो हानायनि बिथांमोना थाखोमोनलाय बे ओनसोलनि जाखिनि हारिमु बिथिङा गोजौ फारसे दावखोलांगोन बे बादायलायनायनि गेजेरजोंनो आसा खालामदों आरो दिनै नंगौ जों दिनैनि बे हाबाफारिजों लोगोसे जों थांनाय SLC आरो HS आनजादाव सेथि थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जों दिनै मान बावनांदों बे मान बावनायनि गेजेरजों जों दिनै गुन गोनां सोलोंथाइ बिदिखौ लानानै जों सावरायगोन जोंनि गेजेर जनाय हालामाव सोलोंथाइया माबायदि जौगागोन आरो जों बे जौगानायजों जोंनि हालामखौ जोंबो माबायदि गोजौ फारसे जों लांनो हागोन सोलोंथाइनि नोजोरजों जों बेखौ लाना जों सावरायगोन बेजों बे सावरायनायावनो जोंहा आलासि लेंहरखादों जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा बेयाव बाहागो लागोन आरो बे सोलोंथाइखौ नोजोर बोनानै बिथाङा फरायसाफोरजों सावरायगोन এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT ল্যাবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাসী এসিস্টেন্ট ডেন্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এসিস্টেন্ট কোৰ্সৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।